हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बुजिनो थाखाय नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो अब्लासो नोंथांमोना भिडिअखौ मानि सोमोन्दै बुजिगोन दे लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायखांजोबबा कमेन्टखौ खालामबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननिसिम आं दिनै मोसा आबुं बर' सावथुननि माखासे इपस्टफोरनि बागै नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना आंनाव गोबाङानो सोंहरबाय थायो दे मोसा आबुं बर' सावथुननि पार्ट 3 भिडिअखौ माब्ला रिलिज खालामगोन होननानै आरो पार्ट 3 फैबावगोन नामा होननानै दे लोगोफोर स' नोंथांमोन अर्गें मशन पिक्चार्स इउटिउब चेनेला मोसा आबुं बर' सावथुननि फुल पार्टखौ रिलिज खालामना होखाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर एक्चुअली लोगोफोर अर्गें मशन पिक्चार्स इउटिउब चेनेला मोसा आबुं बर' सावथुननि पार्टखौ 1 आरो 2 आवनो फोजोबदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जाय बिथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायदों स' बिथांमोनहा बुजिखादोंआनो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दायो साननो नाङा दे मोसा आबुं बर' सावथुनखौ अर्गें मशन पिक्चार्स इउटिउब चेनेला पार्ट 3 रिलिज होबावगोन होननानै स' लोगोफोर बिथांमोना पार्ट 2 आवनो फोजोबदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि मोसा आबुं बर' सावथुननि फुल पार्टखौ नायाखै अब्ला अर्गें मशन पिक्चार्स इउटिउब चेनेलाव नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बेबायदिनो माखासे फैनो गोनां आबुं मिउजिक भिडिअ आरो आबुं बर' सावथुननि बागै मिथिबाय थानो थाखाय आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंबो नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्ला गोदान आबुं बर' सावथुन आरो मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हायो दे लोगोफोर स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे गोजोन्थों।